गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि गासै जे जोलुर मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सारा बेखौहाय दैदेनदों। CM काप बे गिबि खेबनि थाखाय बिटिसि ओनसोलावहाय जाजेनो। दा गुबुन गुबुन जायगायावबो गासैबो दाखालि 14 थारिखनिफ्राय बे खेलाया जाजेनो BCDC लेभेल। बिनिफ्राय नै दा जोंनावहाय मैयानिफ्राय 25 थारिखनिफ्राय 26 थारिखनि गेजेरसिम 26 जुननि गेजेरसिम समष्टि लेभेल कनस्टिटिउन्सि लेभेल बे खेलाया जागोन। दा जोंनाव नैबे पर्बतझरा समष्टियावबो दिनैनिफ्रायहाय जोङो बेखौहाय आराम्भ' खालामबाय। 26 थारिखसिम जागोनहाय। दा जोंना बेवहाय 10टा BCDC दं। दा 10टा BCDCजों दिनैहाय अपेनिं खालामनाय जाहैबाय। दिनै मदाथि BCDC आरो काजिगाव BCDC बिनि गेजेराव दिनै अपेनिं सुरु जाजेनबाय। लाइमोन गेलेगिरिफोरखौ मा खालामगोन? दा आसा खालामदों जोङो दिनै जिहेथु गामि ओनसोलावहाय गोबां लाइमोनफ्रा बेबायदि गेलेग्रा दं, बिथांमोना मोजां प्लेटफर्म मोनाखै। दा दिनै मानगोनां प्रमद बर' सारा बेखौनो गोसोखांनानै बे CM काप जे फुटबल टुर्नामेन्ट बेखौहाय निस्सय खुंदों। दा आसा खालामदों जे जोंनि गामि ओनसोलनिफ्राय जाहाथे सिंनिफ्राय जोङो मोजां गेलेग्राफोरखौ जों बोखांनानै लाबोनो हायो। दा दिनै BCDC लेभेलावबो गासिबो गामिनिफोरनिफ्राय गेलेगिरिफ्रा ओंखारबोदों आरो दा नैबेयावबो जों आसा खालामदों जे जिहेथु मोनब्रै लेभेल दं BCDC लेभेल, कनस्टिटिउन्सि लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेल आरो काउन्सिल लेभेल। जों आसा खालामदों जाहाथे एकदमबारे गामि सिंनिफ्राय जाहाथे जोंनि गेलेग्राफ्रा ओंखारबोयो आरो मोजां मोनसे प्लेटफर्मखौ मोनो।